बेबायदि बिथांमोनाबो गावसिनि जि आफाद बे आफादा सम जानाय लोगो लोगो बिथांमोनाबो गावसिनि आफादनि कनफारेन्स काउन्सिल जानानै बिथांमोनाबो बिबान सोलाय सोल' जादों अफिसारफोरखौबो गोदान बिबानगिरि हिसाबै बेबायदि लोगो मास मोनसे मोननैया बेबायदि खालामबाय थानाय जादोंमोन अफिसारफोरखौ लोगो हमनाय सरकारनि मानसिखौ लोगो हमनाय दलनि मानसिफोरखौ लोगो हमबाय थानाय जादोंमोन बिनि ओंथिया बे नङा जे जोंनि सोमावसारनायनिफ्राय जों गोजानाव थाबाय सोमावसारनायखौ खालामफिननो गोसो जायाखै बायदिसिना रोखोमनि बायदि सानस्रिनायफोर गुबुन हान्जाफ्रा बायदिसिना बुंनायफोरबायदि बेबायदि रायजो राजानो मोननैसो हान्जा दङ फिसा फिसा हान्जा गोबां रोखोमनि बायदिसिना बाथ्रा रायजोफोरनि फोसावो बे फोरबोफोरा मा खालामगोन आयु पलिटिक्स आयु इलेक्सन हरनाय समाव इलेक्सन बायदिसिन खालामनाय बेबायदि नङा खुनु बाथ्राया गासिबो बाथ्राफोरखौ मावनांगोन बुंनाया बुंनाय सोर जागायनांगौ ससियेल मिडियाआव फेसबुकआव सोर सोर आबादफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव लांनानै फिसा फिसा जगाय मेल मिथिं खालामनानै मिथिंलाबायदों बे मानसिफोरसो बे आबादफोरसो बे गासिबो बाथ्राफोरखौ जोङो रायजोफोरनो गोदान मोनसे सरकार फैगोन 100 दिन मेजरिटि आरो सरकार लागोन गुबुनफोरखौ पात्ता होआखै एलायन्सआ मा एलायन्स 2017 जोंनो बिसायख'थियाव जोंनो रादाय होदोंमोन बिसायख'थिनि लिस्टआव मोनफायदोंमोन थांनाय सरकारनि समाव खनथाम पलिटिकेल लेभेलाव जों एबसुजों आरो जयन्ट इलेक्सन कमिसनजों सावरायनाय जादों एनडिपिफोरजोंबो आलादायै सावरायनाय जादों एनडिपि प्रग्रेसिभजोंबो सावरायनाय जादों रंजन गगৈ दैदेननाय एनडिपिफोरजों सावरायनाय जादों सावरायनाया थांबाय थादोंमोन खनथाम पलिटिकेल लेभेलाव जयन्ट मिनिस्टारनि दैदेननायाव सावरायनाया जाबाय थादोंमोन नाथाय सम जानाय लोगो मोनसे बिसायख'थि जादों आरो बे बिसायख'थियाव जेरैबायदि बुजिथाय देरहानांगौमोन गावसिनि थांखिखौनो मावफुंनो थाखाय बिथांमोना जबरदस्त खालामगासिनो दङ जायनि जाहोनाव जों नुदों रावबो केबिनेटआ मिथिया कुनु एमपिफ्रा मिथिया बे बिजेपिनि एमपिआनो जागोन रावबो मिथियाखैमोन हरसेनि गेजेराव जम्मु काश्मीर आरो लादाखनि थाखाय रायजोसभा आरो लकसभा बिल लाबोनानै खनसेनो आं खनसेनो बिथांमोनहा बिलखौ पास खालामनानै जेरै लादाख जेरै जम्मु जेरै काश्मीर मोनथाम आलादा आलादा इउनियन टेरिटरि बिथांमोना खालामनानै होदों साननो गोनां बाथ्रा जादों बेराफारसे मोजां बाथ्रा जों बिदिनो साबायखर लानो दाख्लैनिफ्राय जयन्ट लकेलनि प्रेस मिट जालांबाय रङियाव मैयाबो दिनैबो जों बुंबाय थादों सरकारखौ जों बुंदों सरकारखौ जों साबायखर बावदों रावखौबो खेर खालामाखै रावखौबो खेर खेरायालासिनो सरकारा भारतनि जे संबिधान बे संबिधानखौ बहाल होनानै जम्मुखौ आलादा काश्मीरखौ आलादा लादाखखौ आलादा मोनसे रायजोखौ मोनथाम पार्टआव इउनियन टेरिटरियेल बिथांमोना खालामो मोजां बाथ्रा खेर खेरायनांगौबो गैया